खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं आसाम अरुणाचल सिमाजों लोगोसे तिनिसुकियाव सन्देह गोनां आलफा आइ NSCN केडारफोरा सा10 खैला खनिगिरिफोरखौ खावनानै लांदों। तिनिसुकिया जिल्लानि सिङाव थानाय आसाम अरुणाचल सिमाजों नांजाबनाय फिनबर'आव 14 नम्बरनि खैला खनियाव खामानि मावग्रा गासै सा10 सुबुंफोरखौ 17 फेब्रुवारिनि मोनायाव सन्देह गोनां आलफा आइ आरो NSCN केडारफोरा लांखारदोंमोन। तिनिसुकिया जिल्लाया आलफा उदखारिफोरनि मोनसे मिरुमोन। फारसेथिं NSCNआ सालां जिल्लायाव सांग्रां जानानै दं। तिनिसुकियानि पुलिस सामलायगिरि अभिजित गौरबआ बुंदोंमोन दि खाथिनि रायजोआव खैला खनियाव खामानि मावग्रा जिल्लानि 3 सुबुंफ्रा लांखारजानायनि सन्देह गोनां सुबुंफोरनि गेजेराव दंमोन। बिसोरनि सिनायथिखौ गियान थापा, लेखन बरा आरो चन्दन नार्जारी होनना मिथिनाय जादों। लांखारजानाय सुबुंफोरनि थार अनजिमाखौ दासिमबो मिथिनाय जायाखै बिथाङा बुंदोंमोन। तिनिसुकियानि ASP बिबास दासआ बिसोरखौ रैखाथियै फैफिननायखौ रोखा खालामनो थाखाय केसखौ नोजोर होगासिनो दं। खौरां बायदिब्ला सालां जिल्लानि फेब्रुवारि बस्ति ओनसोलाव गंसे खैला खनियाव खामानि मावग्राफोरखौ सन्देह गोनां आलफा आइ आरो NSCN उदखारिफ्रा लांखारदोंमोन। नैथि रादाबाव दं सराइगाव गामिनि रायजो राजाफोरा हानि फोरमान बिलाइ मोननानै बिटिआर सोरखारखौ साबायखर बावहरदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय भारत भुटान सिमा ओनसोल रायमना माहारियारि पार्कनि साखाथि सराइगाव गामियाव गोबाव समनिफ्रायनो रायजो जाबोनाय रायजो राजाफोरा गोलाव सम हानि फोरमान बिलाइ गैयिनि थाखाय गोबां जेंनायाव गोग्लैबोनो गोनां जायोमोन। मख'नो गोनांदि थांनाय माखासे सान सिगां आथिखालनि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सोरखारा 1 लाखनि गोबांसिन नखरफोरनो हानि फोरमान बिलाइ राननानै होनायाव सराइगाव गामिनि रायजो राजाफोराबो मोननो हानानै जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो मैया मोनसे रंजानायनि फोरबो खुंनानै गामियैनो बिटिआर सोरखारखौ साबायखर बावहरदों। ओनसोलनि रायजो राजाफोरा मिथिनाय बायदिब्ला हानि फोरमान बिलाइ गैयिनि थाखाय थांनाय समफोराव गासैबो रायजो राजाफोरानो गिखांनाय मोनोमोन नाथाय आरो दा गिनांगौ गैलिया होनना फोरमायो। थामथि रादाबाव दं मानब सेवा संघ NGO बेसरकारि गौथुमनि आफादगिरि जाफुंसार कन्ट्राक्टर बिरखां बर'आ UPPL दोलोआव जइनिं जाबाय। मख'नो गोनांदि मैया क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि हाब्रुबारियाव खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों UPPL दोलोआव जइनिं जायो बिरखां बर'आ। गोदानै जइनिं जाफैनाय जाफुंसार कन्ट्राक्टर बिरखां बर'खौ दुंब्रुदै बरायदों UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारीआ। आफादगिरि बिरखां बर'आ गावजों लोगोसे गावनि सा 1500 अनसायगिरिफोरखौ लोगोआव लानानै UPPL दोलोआव जइनिं जाफैदों होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं बिजनीआव जुवायारि हमजादों, पुलिसआनो पुलिसनि गन्थं हादों। पुलिसआनो जुवा गेलेनानै पुलिसनि जेआव गोग्लैदों। बे सोमोनांथाव जाथाया जादों बिजनीआव मोनसे पुलिस अपारेशनाव आसाम पुलिस जवानजों लोगोसे सा 9 जुवायारिफोरखौ हमनो हायो। बिजनी रेलवे स्टेशननि साखाथियाव थानाय गंसे लांदां न'आव जुवा गेलेबाय थानाय समावनो जुवा गेलेगिरिफोरखौ हमनो हायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला हमजानाय आसाम पुलिस जवाननि मुङा प्रणब सइकिया आरो गुबुन जुवारिफोरा जाबाय फारियै दिगन्त गयला, बिश्वजित दास, नीलकमल रय, दिबेन्दु बिश्वास, खनमनि मेधि, राज हलाय, पुनय रय आरो मृदुल दास। पुलिसनि संगालि खौरांनि सायाव बिथा खालामनानै थांनाय 17 फेब्रुवारि मोनायाव बिजनी पुलिस थानानि बिबानगिरि मावख'गिरिनि दैदेननायाव सिग्रोमनायनि गेजेरजों गं 9 मबाइल फन, जुवा गेलेनायनि बेसाद, नोगोद रां आरो नोगोद रां बोखांनाय जायो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला
आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।